Friends, welcome back to my channel. माबोरै दं गासैबो? आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना। ओमफ्राय आं दिनै तालनि फिथा सावनो नागिरदों, ओंखायनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों। स' थौदो, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दायो आङो नै ताल थाइसे लाबाय, ओमफ्राय बेखौ साफा सुनानै लाबाय। ओमफ्राय मोजां मोनहोनांगौ आरो नैबायदि सेरबानो थारमाने थेमलो थेमलो जालायलायनाय, ओंखायनो मोजां मोनहोनानै लाबाय। ओमफ्राय बेरलायलायबायसो नै मोननानै बाराद्राय। ओमफ्राय बेखौ बेनि नै सानिखौ गारनानै लानोसै आरो आङो। वाव, जि मोजां गुगा लांखादो नै एसे मोजां मोननायखाय। ओमफ्राय दा नै गेजेरनि राखाब राखाबखौ, एसे राखाब राखाबखौ गारनानै लानोसै आरो। ओमफ्राय बे बिगुरखौ जिरनांगौ नालाय, नैबे सानि बिगुरखौ गारनानै लानांगौ आरोना। ओमफ्राय एसे एसे बिदिनो गारजोबनानै लागोन आरो आं गासैखौबो। नै आङो गासै बिगुरखौबो साफा लेमजोबनानै लाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ सेंखावनोसै। मोनथाम बिथा थायो नालाय आरो दा बेखौ उननांगोन नालाय, ओंखायनो गथाथ' उननो हायानो, ओंखायनो सेंखावनानै लानोसै मोनसे मोनसे खालामनानै। नैबे गामलायावनो आङो तालखौ उननानै लानोसै आरो, गुदुं दङ नालाय। बेलेगफोरा सान्देंगायावबो उनो, ओमफ्राय आं नैबेयावनो उननोसै। मोनसे तालनि फिथाया नै बेखिनि ओंखारदों आरोना। ओरैबायदि खस्थ' तालनि फिथा जानाया, जाय तालनि फिथा खावो बे मिथिगौ आरोना। नै बेसेखिनि गासैजों नै बेसेखिनि ओंखारबाय। दायो आङो नै सेकिनियाव खनसे सेकि बुनानै लानोसै आरो, जाबोर थांफानो हानाय होननानै। तालखौ आङो गासैखौबो सिखिजोबनानै लाबाय आरोना। ओमफ्राय नै गामलायाव आङो फिथा सावनो थाखाय आटा मिक्स खालामनि। ओमफ्राय सिनि एसे होदों, ओमफ्राय सुजि होदों। सुजि होबा मोजां जायो नालाय, ओंखायनो सुजि एसे होदों। दायो नै लास्टआव तालखौ मिक्स खालामनोसै। गासैखौबो होजोबा आरोना, बेयो थाइसेनि नालाय। ओमफ्राय आं आटाखौबो एसेल' गलायदों नालाय, ओंखायनो गासैखौबो होआ, एसेल' होनानै दै एसे होनानै मिक्स खालामनानै लानोसै आरो। बारा पातलाबो नङा, दाथाबो नङा, मिक्स खालामना लागोन आरोना। आङो मालपुवासो खावगोन नालाय, ओमफ्राय नै जा मोजां मिक्स जाबाय। थावखौ होनानै लाबाय। ओमफ्राय नै गारबादो आङो गारबासे गारबासे होनानै खावनोसै आरो फिथाखौ। नोंखौ रोंगो एरख'नो रोङा आंनोबो लाबोलाय मासिनि गोरा जानानै नायथारनां। नै फिसालाया आथाखौनो जाबाय, बिमाया ओरै संगासिनो, फिसालाया आथाखौनो जागासिनो। आबु मोजां, आबु मोजां। नै। दे बोरो बख'नायालाय दामफ्लेजोब्बायसो। नायनो अनसु, नायनो नायनो, थाइखो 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 नायनो ओ जादो। देलाय नों बानायलाय। आं बानायनो हाया। दानि बख'नायालाय माथो जाखो? माथो सिंथिसो सोनानै दोनबाय। आंनि फिथा सावनाया रेडि जाबायानो। ओमफ्राय आङो जानानै नायनोसै मादि मोनजायो। जानानैथ' मोजां नांदोंनो, गाव सावना नालाय गावनो बाख्नायनानै लानोसै। थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you, bye bye.